नंगौ बे समाव हादरनि दिल्ली बेवहाय आं दङ आरो बेवहाय बड'लेण्ड महोत्सव बे महोत्सव नैबे समाव खुंफुंनाय लामायाव थामहिनबा दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो मोनसे जारिमिनारि मोनसे नैबे बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि नङाबा हाबाफारि होननानै जों बुंनांगोन। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन जे बे समाव फुंबिलिनि हाबाफारि थामहिनबा फ्लेग हस्ट खालामनाय बे हाबाफारिया नैबे समाव जाफुंबाय। आंजों लोगोसेनो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दङ। आं बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन। सार बेवहाय नोंथांमोना गिबि खेबनि थाखाय जारिमिनारि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोना बे समाव लाबाय। माबायदि बे समाव फिन नैबे दिल्लीयाव गोदान दिल्लीयाव नोंथांमोना लाबाय माबायदि मा जों मिन्थिनो गोदान दिल्लीनि जि जारिमिनारि बड'लेण्ड महोत्सवनि सेथि सान आरो बेयाव गोजोननि थाखाय जोंनि राव हारिमु थुनलाइखौ मुलुगनि मानसिया मिथिनांगौ, जोंनि भारतनि सुबुंफ्रा मिथिनांगौ आरो बे मोनसे जोङो मिजिं आरो आसा लानानै बड'लेण्ड महोत्सवखौ खुंदों। आरो दिनैनि बे आरम्भनि जागायनायनि उनाव दा मोनाबिलियाव भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। बिथांनि बाहागो लानायानो बर' हारिनि थाखाय मोनसे आशीर्बाद जागोन। सान्ति सुक्तिनि उनाव जिहेतु बिथाङा बाहागो लागोन, आद्रा जिखिनि जोंहा सिमां मिजिं आरो जेंना जेंसि दङ, थारैनो बिथांनि आशीर्बादजों सुस्रांनायाव जोङो मोगथां महर मोनगोन। आरो बेखायनो बड'लेण्ड महोत्सवआ मोनसे जारिमिनारि बड'फानि जि मोनसे सान्थौ सानस्रि गेरेमसा हारि दानायनि बे मोनसे वान स्टेप होननानै जोङो सानो। आरो बेखायनो सोलोंथाइखौ लानानै, हारिमुखौ लानानै, टुरिजिमखौ लानानै गोबां जों माखासे हाबाफारि लादों। 27टा GI आइटेमखौ बेयाव गोदान दिल्लीयाव जों डिसप्ले खालामनाय जादों। बेनि गेजेरजों जों मानगोनां प्राइम मिनिस्टारा भिजिट खालामगोन। बे भिजिटनि उनाव गासै हाबाफारिया हारिनि जि मोनसे उद्देश्य आरो थांखि दंमोन बे मोगथाङाव जाफुंसार महर मोनगोन। जिहेतु नैबे बर' हारिया मोनसे फिसा हारि, दा बेनि गेजेरावबो हादरनि गाहाय बिथां नरेन्द्र मदिया बाहागो लागोन, मा मिजिंथिनो हायो? थारैनो बिथाङा जोबोद बेस्थ'ता। गाबोन जनजातीय गौरब दिबस दङ, बिथाङा बिहाराव थांगोन। जों मिथिनायाव बिथाङा समफोर गुबुन बिदेशावबो थांगोन। दा बेखायनो बेबादि बेस्थ'तानि गेजेरावबो हादरनि गाहाय मन्थ्रिया जोंनिख्रुइ 10 कोटि, 15 कोटि, 20 कोटि थानाय जनसंख्यानि हारिफोर दङ, खिन्थु 20-25 लाख थानाय बे हारिनि हाबाफारियाव बड'लेण्ड महोत्सवआव गाहाय मन्थ्रि बिथाङा बाहागो लाफैनाया जोंनि थाखाय खाफालनि बाथ्रा, आशीर्बादनि बाथ्रा। गोरोबथानि माबाफोर बेवहाय मेसेज थागोन? बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंनांगोन बेनो जोंनि हारिनि थाखाय मेसेज, हारिनि थाखाय बेनो आशीर्बाद। आरो बे आशीर्बाद आरो मेसेजखौ लानानै इयुनाव हारि दानायनि हाबाफारिखौ जोङो मावलांगोन। देशनि प्रधान मन्त्रि हिसाबै बिथाङा थारैनो हारिनि भबिसतखौ लानानै बिथाङा एड्रेस खालामगोन। गुबुन जायगानिफ्राय माबे जायगानिफ्राय? नेपालनिफ्राय फैदों, वेस्ट बेंगलनि दङ, जोंहा माने मेघालयनि दङ, नागालेण्डनि दङ, त्रिपुरानि दङ, गोबां मानसि बाहागो लाफैदों। नंगौ, बिथाङा जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि। बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ नैबे समाव मिन्थिनो मोनबाय जे बड'लेण्ड महोत्सवनि जे गिबि हाबाफारि, बे हाबाफारिनि जे फ्लेग हस्टिं खालामनाय बे हाबाफारिया नैबे समाव फुंबिलिनि समाव जाबाय। आरो लोगोसेनो बिथाङा फोरमायदों जे दा 6:30 रिंगायाव हादरनि गाहाय नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। आरो मख'नांगोन जे बर' हारिनि जे मोनसे कालचार थामहिनबा GI टेगनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव बे समाव बर'नि जे जारिमिनारि माखासे जे नुथायफोरखौबो डिसप्ले खालामनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। आरो मोनसे मख'नांगोन जे हादरनि गाहाय थामहिनबा नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहागो लागोन आरो गोबां बर' हारिनि थाखाय मिजिंथिथाव माखासे हाबाफोरा जागोन होननानै बिथाङा फोरमायथिनायखौ बे समाव नुनो मोनदों।